खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 5 मे 2026 मायथाइ एबा 21 बैसाग दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय थुलुंगाखांनाय आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरनि बेलायाव जोबोद सांग्रां थागोन आरो बेनि फिथाइयाबो नोंथांनि फारसे थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथाङा नोंथांनि गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान बिथांखि जागायनो लुबैयो, अब्ला समा मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फानि नेरसोन नुनो मोनो आरो आयनि गोदान फुंखा खुलिनो हागौ। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि खोमसि फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो जेंनाजों मोगा-मोगि जानो हानाय जागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो जाफुंसारनायखौ मोनगोन। नोंथांनि बिथांखिफोरा थार लामाजों आवगायलांगोन। गोदान बिबानफोरा नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना धैर्य आरो बुजिनायजों सिगांथिं आवगायलांनायनि थाखाय। नोंथाङा नोंथांनि खामानियाव दिदोमथि लाखिगोन आरो लासै-लासै जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव माखासे जेंनाफोर थानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ गोरलैयैनो सामलायगोन। रांखान्थियारि थासारिया समानथि जानानै थागोन, नाथाय नाङै खरसानिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। नखरनि हेफाजाबा नोंथांखौ गोसोआरि गोजोन होगोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो नाजागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय आरो दिदोमथि मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया थाबाय थागोन। मोनसे गोदान बिथांखि सानना लानायनो हायो। नोंथांनि धैर्यआ नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। समजों लोगोसे थासारिफोरा नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें बादाम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोदान जाथावनाफोरनि दरजा बेखेवनो हागौ। नोंथांनि मेलेम आरो फोनांजाब रोंग'थिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। माखासे गोनां खौरांफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि फोथायनाया गोख्रों थागोन। जोबनायाव नोंथाङा खुसि आरो गोजोननायखौ मोनगोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। नोंथांनि सानस्रिया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोसोआरि समानथि लाखिनायनि इसारा होयो। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोजोन आरो सोलोजों फोजोबगोन। नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन आरो खामानिया थि समाव फोजोबगोन। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रा थागोन, नाथाय खरसाखौ दबथायनो गोनां जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि गियानआ गोरोन्थि जानाय बाथ्राफोरखौ फोसाबनो हायो। जोबनायाव गोजोननाय आरो गोजोन मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। गोदान जागायनायनि नेरसोन थानो हागौ। नोंथांनि साननाया मोजां थागोन। नोंथाङा गावनि थांखिनि फारसे दावगालांबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जाफुंसारनाय आरो फोथायथिखौ दिन्थियो।
नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोहोजों फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सिनायथिया गोख्रों जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नखराव खुसि आरो थुलुंगाखांनाय थागोन। नोंथांनि थिरांथाफोरा थार फोरमान जागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो सुखुखौ मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि गोहोमा बांगोन। नोंथाङा जाफुंसारनायनि फारसे दावगालांबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि मावथांखिफोरखौ जाफुंसार खालामनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गेबेंजों फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव थांगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथाङा गोदान जाफुंसारनायखौ मोननो हागोन। नोंथांनि मावखान्थिया जाफुंसारगोन। नोंथांनि नाजानाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय समानथाय आरो गियानजों सिगांथिं आवगायलांनायनि इसारा होयो। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन आरो नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ थि समाव फोजोबनायाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन नुनो मोनगासिनो दं। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथांनि सोलोआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो गोजोननायखौ मोनदांगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाया जागायनो हागौ। नोंथांनि सोमोन्दोआव गोदै हाबगोन। नोंथाङा जाफुंसारनायनि फारसे अरायबो आवगायलांबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोथौवै साननानै थार थिरांथा लानायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव माखासे सोलायनायफोर नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ मोजाङै बाहायगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानो गोनां जागोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। गोब्राब थासारिफोरखौ नोंथाङा गोरलैयैनो सामलायगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथाङा सानस्रिफोरखौ मोनसे गोदान दिथायाव जौगाहोगोन। नोंथांनि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ जाफुंसारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान गोहो आरो थुलुंगाखां लानानै फैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि ओनसोलाव दावगानायनि मोजां खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। जोबनायाव नोंथाङा खुसि आरो गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथाङा खाबुफोरखौ मोजाङै बाहायगोन। नोंथाङा मोनसे गोदान लामाजों आवगायलांगोन। नोंथांनि नाजानाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि थाखाय गोब्राब नाजानाय आरो जाफुंसारनायनि इसारा होयो। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोसो होथारनानै फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो हागौ। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो सुखुखौ मोनगोन। नोंथांनि फोथायनाया गोख्रों थागोन। नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन।
नोंथाङा गोदान बिबानफोर लानो हागौ। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोरजिलु आरो गोदान सानस्रिनि सान। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिजों मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जुरिगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि इसिङारि गोहोआ बांगोन। नोंथाङा मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। गोदान थुलुंगाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथांनि नोजोरा रोखा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गावजों गाव सानखांनाय आरो गोजोननि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ धैर्यजों मावफुंगोन। लासै लासै नों गावनि खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साननायखौ रोखायै फोरमायगोन। जोबनायाव नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। गोदान मिजिंफोरा जाखांगोन। नोंथाङा मोजां गोहोखौ मोनदांगोन। नोंथाङा गावनि थांखिनि फारसे दावगालांबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।